हेलो लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो बयबो मोजां दङ एनएसपि स्कलारशिप सफैबाय ओंखारबाय स्टिफ्राबो बेनो जाबाय प्रि मेट्रिक आरो पोस्ट मेट्रिक दा जायफोरा गोदान स्टुडेन्ट्स नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन दाथ' एडमिशन जाबाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन आरो बेनो जाबाय क्लास 9 10 जायफोरा प्रि मेट्रिकआव एप्लाइ खालामगोन नोंथांमोना क्लास 9 10 एप्लाइ खालामनो हायो आरो जायफोरा पोस्ट मेट्रिकआव एप्लाइ खालामगोन एचएस पास जानाय एबा HSLC पास जानाय बेनिफ्राय डिग्री पास जानाय एबा नोंथांमोना डिग्री खालामदोंबा थ' नोंथांमोनाबो एप्लाइखौ खालामनो हायो आरो लास्ट डेटआ 20 नभेम्बरसिम थागोन दायो एप्लाइ सोलिगासिनो दङ नोंथांमोना थांनानै एनएसपिआव रेजिस्टार खालामनांगोन बेनिफ्राय गोनां डकुमेन्ट्स नोंथांमोना आपल'ड खालामनांगौ जायो दा बेनि बागै भिडिअ नांगौब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव येस होनबानो जाबाय बिनिफ्राय लोगोफोर आरो सिगाङाव खालामखानाय भिडिअ दङ नोंथांमोना नायनोब्ला डिसक्रिपसनाव लिंक दङ थ' नोंथांमोना चेक खालामनानै भिडिअ नायबानो जाबाय बोरै रेजिस्टार खालामो नोंथांमोना गासैबो प्रसेसखौ मोनगोन दा बेनो लोगोफोर एसटिफ्रा फैयाखैमोन दायो ओंखारबाय एसटिफ्रा 16 सेप्तेम्बरनिफ्राय आरो दायो रेजिस्टार जागासिनो दङ एप्लाइ जागासिनो दङ बेनिफ्राय डकुमेन्ट्सआ इनकाम सार्टिफिकेट नांथारगौ जायो बेंक पासबुक नांथारगौ जायो आधार कार्ड नोंथांमोना दङब्ला होनो हागोन आरो जायफोरा आधार कार्ड गैया नोंथांमोना होआब्लाबो जेबो नङा नोंथांमोना बनाफाइड सार्टिफिकेट लानानै फैनो हागोन थ' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबगोन गासिबो खोथाखौ बुजिनो थाखाय दा बिदिब्ला जों थांसै फैदो अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय ओंखारदोंना ओंखाराखै नोंथांमोना नायदो आरो लास्ट डेटखौ नुनो मोनसिगोन दायो लोगोफोर आं फैबाय अफिसियेल वेबसाइटआव दा बेयाव फैनानै नोंथांमोना नुनो मोनदों एकाडेमिक इयारा 2021-22 ओंखारखाबाय दा बेनो जाबाय एनएसपि दा बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना रेजिस्टार खालामनानै लानांगोन बेनो जाबाय निउआव जायफोरा दासिमबो खालामाखै नोंथांमोना निउआव खालामनांगौ आरो जायफोरा खालामखांबाय लगइन खालामनानै एप्लाइखौ खालामनो हायो आरो जायफोरा सिगाङावनो एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना लगइन खालामनानै स्टेटासखौ नायबानो जाबाय गाव गावनि राङा हाबदोंना हाबाखै दा जोङो बे गोदानै फैनाय एसटिफोरनिखौ नायनोब्ला बबेयाव नायो थ' नोंथांमोना भिडिअ नायलांबाय था दा जोङो नैबे स्टेट स्किम्सआव नोंथांमोना थुनांगौ आरो बेयाव थुना हो दा बेयाव थुनाय लोगो लोगो बेबायदि आसामाव नोंथांमोना थुनांगोन आसाम ओंखारखायो थ' नोंथांमोना आसामाव थुयोब्ला नैबेबादि पेजआ ओंखारो दा बेयाव नै प्रि मेट्रिक स्कलारशिप ओंखारदोंमोन एससि स्टुडेन्ट्सफोरनि थाखाय दा नोंथांमोना आन्दायनाङा प्रि मेट्रिक होनाय लोगो लोगो क्लास 9 10 थायो बेनि गाहायावबो थायो नोंथांमोना बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हायो आरो जायफोरा इलिजिबल जायो नाथाय नोंथांमोननि आर्जिनाया बोसोरारिया 50,000नि बारा जानो मोननाय नङा अब्लासो बेखौ मोननाय जायो थ' बेखौ आं दोनथ'नानै दानिया पोस्ट मेट्रिकनिखौ नायग्रोनोसै बे जाबाय एससिनिमोन दा जोंनि एसटिफ्राबो फैबाय नोंथांमोना बेयाव नायदो नै थ' बेयाव दङ एसटि थ' नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों प्रि मेट्रिक स्कलारशिप एसटि स्टुडेन्ट्स क्लास 9 10 नि ओंखारबाय दा बिनि लास्ट डेटआ 20 नभेम्बरसिम थागोन दायो एप्लाइ सोलिगासिनो दङ बिनिफ्राय नोंथांमोना इनकाम सार्टिफिकेट नांथारगोन बेखौ आं खिथाखाबाय दानिया जों इम्परटेन्ट थांसै बेनो जाबाय पोस्ट मेट्रिक दा पोस्ट मेट्रिकआवबो ओंखारबाय एसटिफ्रा नायदो नै लोगोफोर थ' नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों दा पोस्ट मेट्रिकनि लास्ट डेटआ 20 नभेम्बरसिम थागोन नोंथांमोना बे टाइमाव एप्लाइखौ खालामना लानांगोन दा बेयाव एप्लाइ खालामबा नोंथांमोना 10 पास जानाय जानांगोन बेनिफ्राय एचएस पास जानाय जानांगोन डिग्री खालामनाय जानांगोन बेनिफ्राय पिजि लेभेलाव फरायदोंब्लाबो नोंथांमोना बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन थ' नोंथांमोना सोर मोननाय जायो बेसेबां थ' नोंथांमोना नैबाव गाइडलाइन्स नायनो हायो बेखौ डाउनलड खालामनांगौ आरो दा जोङो बेयाव डाउनलड खालामबाय नोंथांमोनाबो डाउनलड खालामनानै गाइडलाइन्सखौ नायनो हायो दा नोंथांमोना नायबानो जाबाय एनएसपि पर्टेलाव फैनानै दा बेयाव नै लोगोफोर नोंथांमोना माखासे गाइडलाइन्स नुनो मोन्दों बेखौ नोंथांमोना फरायजोबबानो जाबाय आरो दा बोसोरारि आर्जिनाया लोगोफोर नोंथांमोना 2,50,000नि बारा जानो मोननाय नङा जाय पेरेन्ट्सआ नोंथांमोना 2,50,000नि बारा इनकाम खालामो अब्ला नोंथांमोना इलिजिबल जानाय नङा आरो जायफोरना साख्रि मावनाय दङ नोंथांमोननि गार्जेना अब्ला नोंथांमोना नैबे स्कलारशिपखौ मोननाय नङा थ' बेनिखायनो नोंथांमोना बेंक पासबुक आधार कार्ड इनकाम सार्टिफिकेट नांगौ जाथारो नोंथांमोना बेखौ प्रभाइड खालामनांगोन दायो जागासिनो दङ लोगोफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा नै बेयाव दङ माखासे फ्रेश आरो रिनिउवेलनि खोथा दङ थ' बेयाव केन आइ एप्लाइ एस ए फ्रेश इफ आइ एम ए रिनिउवेल केन्डिडेट थ' जायफ्रा रिनिउवेल केन्डिडेट नोंथांमोना बेयाव हानाय नङा आरो बेखौ बुंदों माने फ्रेशखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हाया आरो जायफ्रा मोनखांखाबाय थ' नोंथांमोना खालामनो हानाय नङा नोंथांमोना रिनिउवेलसो खालामनांगौ जायो नोंथांमोना फ्रेशखौ बेखौ हानाय नङा थ' बेनोसोमोन लोगोफोर एनएसपि स्कलारशिप ओंखारबाय नोंथांमोना जायफोर एचएस पास जाबाय 10 पास जाबाय डिग्री पास जाबाय नोंथांमोना बे स्कलारशिपखौ मोननो हागोन थ' नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय बेनिफ्राय एप्लाइ खालामनाय प्रसेस नांगौबा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव येस होनदो अब्ला नोंथांमोना नेक्स्टआव लाना फैगोन दा बेनोसोमोन लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लादो गोबां स्कलारशिप फैगासिनो दं नोंथांमोना बेबायदि आपडेट मोनबाय थानो बड' जब इनफ'आव थ' नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन